खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव दा बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिदों रावबो 50,000नि बांसिन रां लानानै ओंखारनो मोना बिसायख'थियाव जाहाथे रायजोफोरनो रां जौ राननानै भट लानो खाबु मोना बेनि थाखायनो आयेन आब्रुथियै बिसायख'थि खुंफुंनो थाखाय बे आयेनखौ गोख्रोङै फालिनाय जायो बे समावनो पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायजों गसाइगावआव गोबां लाख रां हमनो हादों हमनो मोननाय राङा गासै 13,02,310 बे रांखौ मा जाहोननि थाखाय आरो बबेसिम लांनाय जादोंमोन बेनि सोमोन्दै पुलिस बिफाना जेबो फोरमायाखै नाथाय नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ होननानै फोरमायदों बेनि अनगायैबो सदिया बियाबनि धलायाव 160 कार्टुननि बांसिन गुबुन हादराव बानायनाय जौ हमनो हादों बे आयेन बेरेखा जौखौ सदिया बियाबनि कंग्रेसनि मावथिफोरा हमनो मोननानै सदियानि पुलिसनो गथायनानै होदों बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जौखौ सदियानि बिजेपिनि बिजाथि बलिन सेटियानि सासे आंगो फालांगिरिया गंसे नाम्बार गैयै गारिजों लाबोगासिनो दंमोन खौरांनि बायदिब्ला बिजेपिनि मोनसे फोसावदिं मेलाव बे जौखौ राननो थाखाय लाबोनाय जादोंमोन बांलादेश हादराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों गासै 1,000निबो बांसिन न'फोरा अरजों खामजानानै सेवहांगार जादों बे जाथाया बांलादेश हादरनि खोला सानजा कक्स बाजाराव रहिंग्या थानाय मोनसे केम्पआव जादों हरनि समाव गिख्रंथाव अर खामनायजों सा 15 सुबुंनि जिउ खहा जानायखौ दासिम खौरां मोननाय जादों आरो गं 1,000निबो बांसिन न'फोरा खामनानै सेवहांगार जादों बेनि अनगायैबो सा 400नि बारा सुबुंफोरानो गोमानानै दं होननानैबो मिथिहोदों रिपर्टनि बायदिब्ला बे ओनसोलाव गासै सा 45,000निबो बांसिन रहिंग्याफोर दंमोन मा जाहोननि थाखाय बे अरा खामनो मोनखो बेनि सायाव दासिमबो थार खौरां मोनथ'नाय जायाखै अर खामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय सोरखारि हान्जाया खामानिखौ जागायबाय होननानैबो खौराङाव मोननाय जादों राजखान्थियाव सासेया गुबुन सासेनि सायाव दाय जाबसिनलायनाय आरो आसि दिन्थिलायनायखौ बांनायनिफ्राय बांनाय नुनो मोन्दों आरो बेयो राजखान्थिनि मोनसे बाहागोखा नाथाय बे खेबाव गुबुन मोनसे गोदान खोनाफेरै दाय जाबसिनदों UPPLनि EM बिआर फेरेंगा बिथाङा बिआर फेरेंगाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव BPF हान्जानि साफा EMफोरखौ थांखिनानै बुंदों दि BPFनि सोरखार थानाय समाव EMफोरा गुवाहाटी सिलिगुरि आरो भुटानफोराव थांब्ला 2-3 आइजो लांफायोमोन आरो हरसेयाव 20-30 लाख रां गारहैयोमोन आरो बेफोरबायदिनिफ्राय गोजान जानांनायनि थाखायनो प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारखौ सहायनो हायाखै होननानैबो अजद दैखांदों बिआर फेरेंगा बिथाङा बेनि अनगायैबो गोदानै जोनोम मोननाय NLFV हान्जानि सायाव बिआर फेरेंगा बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव बुंथिदों दि गोदानै जोनोम मोननाय हाथियार दैग्रा हान्जा NLFV आफादखौ जोनोम होनायाव BPF हान्जानिनो आगदा आखाइ दं आरो BPF हान्जायानो हाथियार होनानै हाग्रायाव दैथायहरदों होननानैबो अजद दैखांदों बिथां बिआर फेरेंगाया नैथि खोलोबनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायजों लोगोसे थामथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखायबो हाद्रि खुफुंलायनाय फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जाबाय रायजो राजानि गोसोखौ बोनो थाखाय मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलोनि बायदि खोथा बुंनाया नोजोर बोथावना जादों 29 नं सोनाब क'क्राझार बियाबावबो UPPLनि बिजाथि मनरन्जन ब्रह्म आरो BPFनि बिजाथि रबिराम नार्जारी बिथांमोननि गेजेरावबो गोख्रोङै दावहा जानायखौ नुनो मोन्दों 29 नं सोनाब क'क्राझार UPPLनि बिजाथि मनरन्जन ब्रह्म बिथाङा क'क्राझारनि भुमका गामिनि गंसे ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव फोसावदिं मेल खुंदोंमोन बे मेल खुंनायाव बिथां मनरन्जन ब्रह्मजों लोगोसे बारग' MLA हेमेन्द्रनाथ ब्रह्म आरो माखासे UPPLनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन बे फोसावदिं मेलनिफ्राय UPPLनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मआनो देरहासारनो हागोन होननानैबो दाबि खालामदों मनरन्जन ब्रह्म बिथाङा बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथिदों दि जाय रायजोफोरनि इनाय खालामा बेखौ रायजोफोरा मदद होगोन आरो थांनाय समफोराव बिथां मनरन्जन ब्रह्मआ रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावबोदों बेनिखायनो रायजो राजाफोरा अननाय आरो मददजों 100% देरहाहोगोना रोखा होननानैबो बुंथिदों बिथां मनरन्जन ब्रह्मआ बेनि अनगायैबो बेरेखायै गसंनाय BPFनि बिजाथि रबिराम नार्जारीनि हेंथायैबो बिथाङा बुंथिदों दि रबिराम नार्जारी बिथाङा थांनाय 5 बोसोर MLA थानायावबो रायजो राजानि जेबो खामानि मावाखै होननानै गुबुन फारसेथिं बिनि फिननाय होदों BPFनि बिजाथि रबिराम नार्जारी बिथाङा बुंथिदों दि 5 बोसोराव MLA थानाय समाव रबिराम नार्जारीया जेसेबां खामानि मावदों बेबायदि मनरन्जन ब्रह्मआ 100 बोसोर MLA थाब्लाबो खामानि मावनो हानाय नङा होननानै बिथाङा बुंथिबावदों दि मनरन्जन ब्रह्मआ सासे फालांगिरिसो
राजखान्थिनि जेबो मिथिया होनानैबो 5 बोसोर एमएलए थानाय समाव मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोफोरा मिथिगौ आरो रायजोफोरासो फिननायखौ होगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथां रबिराम नार्जारिया बुंथिबावदों दि मनरन्जन ब्रह्मनाव रांल' दङ, बे राङाबो बिटिसिनि रांखौ लुथिनानै जानायसोमोन। बेनिखायनो बे राङा बे बारनि बिसायख'थि गेलेनायाव थांफिनजोबगोन आरो बेयो इसोरनिनो सोलो होननानैबो बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि जायखौ UPPL दोलोआ जाख्ल'नायनि हेंथायै केस होदोंमोन बेनोनो टिकेट होनानै BTCआव जाख्ल'नायखौ जायगा होबावदों आरो मनरन्जन बायदिनि थाखायनो BTCआव दाहार जादोंमोन। दा UPPLआबो बेसोरबायदि मानसिनि थाखायनो दाहार रुजुनांगोन होननानैबो बुंथिदों बिथां रबिराम नार्जारिया। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बे बोसोरावबो आसामनि थागिबिफ्रा बैसागो फोरबोखौ फालिनो मोननाय नंला नामा? थांनाय बोसोरनि बायदि बे बोसोरावबो COVID-19खौ नोजोर होनानै मिरु सावस्रि बिफाना गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों रायजोफोराव फोरबो फालिनायखौ हेंथा होनो बिथोन हरदों। बैसागु फोरबोजों लोगोसे हलि, इस्टार, ईद उल फितर बायदि बायदि फोरबोफोरखौ बे बोसोराव फालिनो हेंथा होनो बिथोन होदों मिरु सावस्रि बिफाना। मख'नो गोनांदि 2005 मायथाइनि 22 सेक्सननि सिङाव मोनफ्रोमबो रायजोआ गेदेर सुबुं थुबुर एबा फालिनायखौ हेंथा होनो हायो। बेनिखायनो COVID-19नि बांनायखौ नोजोर होनानै मिरु सावस्रि बिफाना गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों रायजोनि फोरबो फालिनायफोरखौ हेंथा होनो बिथोन हरदों। गुबुन गुबुन दोलोनि बिजाथिफोरा बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय गाव गावनि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामगासिनो। बे बेलायाव उन जानानै थायाखै 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि UPPLनि बिजाथि अदेबानि बिटिआर गोरोबथानि सागानगिरि लरेन्स इस्लारि बिथाङाबो। बिथां लरेन्स इस्लारिया गाव गावनि मददगिरिफोरखौ लानानै बियाबनि सिङाव थानाय सोनाब दाङारकुथि, खावरादमि, आलारि गोजौ फरायसालिनि लांदां गेलेग्रा फोथार आरो बनरगाव ब्लक UPPLनि सिङाव थानाय आथियाबारि, रामफलबिल ओनसोलाव बिसायख'थि फोसावदिंनायाव नांथाबनानै थानायखौ नुनो मोन्दों। फोसावदिं मेलनिफ्राय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि बिथाङा गोबां रायजो राजानिफ्राय अनसायनाय आरो थुलुंगा मोन्दों आरो गुबुन गुबुन हारि जेरै गरखा, अरां, सान्थालि, राभा बिथांमोनहाबो मेलाव बाहागो लाफैनानै मदद होफैदों होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे 30 नं सानजा क'क्राझार बियाबाव बिथाङानो देरहासारनो हागोन होननानैबो दाबि खालामदों। माखासे नंखाय बुंग्रा मानसिफोरा पुलिसनि सायावबो फोथायनो हायै थासारि सोमजिहोदों। बेबायदिनो गावखौनो DSP होनानै गोलाव समनिफ्रायनो थगायबोनाय सासे आइजोखौ दिसपुर पुलिसआ हमनो हादों। हमजानाय नंखाय आइजो DSPनि मुङा कबिता शर्मा। बियो गुबैयै नलबारिनिमोन। कबिता शर्माया गावखौनो CM भिजिलेन्स सेलनि डिपुटि सुप्रिन्टेन्डेन्ट अफ पुलिस DSP होननानै गुवाहाटीनि जटिय'नि सरस्वती एपार्टमेन्टआव गोलाव समनिफ्रायनो रां होआलासे भारा थाबोबाय थादोंमोन। एपार्टमेन्टनि बिगोमाया न'नि भारा बियोब्ला कबिता शर्माया गावखौ DSP होननानै सिनायथि होयोमोन आरो बायदि धमकी होयोमन। गोलाव सम न' भारा होयिनि थाखाय एपार्टमेन्टनि बिगोमा प्रदीप बरुवाया दिसपुर पुलिस थानायाव कबिता शर्मानि हेंथायै एफआइआर होदोंमोन। बेयावनो बिथांनि केस होनायनि सायाव नायबिजिरनानै मोन्दों दि बिथां कबिता शर्माया नंखाय DSPसो होननानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।